लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ दा आंबो दंफैयो नै जोंहा परियालनि बिखुनजो जायो आरोना ओमफ्राय बिबोनांनि हाबा दङ फिसाला सासेल' ओमफ्राय फिसालायाबो दा न'आव गैया हाबानि थाखाय जा दिनै bonSaori आरोना थियारि जागासिनो दङ नैथिं ओमफ्राय जुमाय गुसुंबो नै खामानियानो खामानि आरोना हाबानि थाखाय नै थिं जुमाय संग्राफ्रा नै लायबाय बे बर'नि जाथिखौ देखायबाय था जेरावबो बर'नि हाबानि थाखाय हा फैदों दा नै bonSaoriफोरनो मैगं हादों नै आइमोना 1 नम्बराव नै इयो गोलैयो मोनदोंना मोनाखै सागि होनांगौसो 1 नम्बर लाबायदों संनायाव देन्जारखा रोंखायो मावनायाव देन्जार बर' बिमा मोनब्रैल' जानथ'दों आरोना ओमफ्राय जानबावगोन दिनै मोनबेसे संनाय जागोनथाय ओमफ्राय थिं दं ना एवदों आरोना लोगोफोर आङो नै फुख्रिनि लकेल ना बाहेराव इसोरखौ भाजाखौ एवनो होनोसै अमा बेदरखौ ओमफ्राय आं नाखौ एवना होबाय आरोना दिनैफ्राय गला खामानियानो हाबा जोबजासिम मावबाय थानांसिगोन आरोना न'नि परियालनि हाबा नालाय खस्थ'आ बारा जासिगोन आरो एवना लाग्रोनोसै लोगोफोर नै दरानि नामखौबो खोन्थाना होनोसै आरोना दरायानो होननोसै हाबायानो जासिगोन नालाय हौवा गोदान बिनि नामा जाबाय जगदिस गयारी सिमेन्ट सापुरि लवगुनि आरोना सिलाफोथार सिलाबालिनिफ्राय लाबोगोन आरोना नैथिं जगार जागासिनो दङ ओमफ्राय इथिं आइमोना भाजा एवगासिनो दं आरोना ओमफ्राय दिनै दोमैबायसो बिनि bonSaori लेंनाय लोगो लोगो आरो दोमैबाय आरोना बोथोरा नै आइमोना भाजा एरगासिनो दं ओमफ्राय इथिं सिलाथिं दङ bonSaori सिनग्राफोरा ना हौवाफोरा इसोरखौबो देखायना होनोसै सोर सोर सिनायो जगदिसनि हाबायाव आङो भिडिअनि गेजेरजोंनो सोरखौबा लेंहरनाय जाबाय आरोना जानो फै आंनिनो बिबोनां असे परियालनि आरोना लोगोफोर खोन्थालाय सोरनि हाबा आंनि फिसाला जगदिसनि आंनि फिसाला जगदिसनि नै बे हाबा जागोन नै बिमायं ओइथिंबो बिमायं इथिंबो गासिबो परियालानो दंजोबो आरोना नैथिंबो बिमायंआनो जायोना नै बे बिब' गिदिर बुरिखाबाय बिब'आ ओइथिं गासिबो बिमा जाजोबखायो आरोना गासिबो गामियानो माने मावनो फैदों आरोना ओमफ्राय ओइथिं बन सिनग्राफोरनो जुथोनसै र' bonSaoriजों लोगोसे जुमाय संनाय आरोना दिल्लीयाव थांगोन एबार नै जगदिसनि बिमानि असेया सासेल' बेसेराय मेरला दं माथो आंगि खावखालि सावखालि असेथारा हाबा जागोन नैथिं नै माइरं लांगासिनो दं हाबायाव मोसाखुबग्रावगोन बिसोर माने खाबाय बे बिबाजै नैथिं दङ बन सिनग्राफ्रा बनखौ सिनबायानो आरो बुरजायैनो खनसे लास्रांना होनोसै बयबो फैदों आरोना रायजोफोरानो साया नायदो साहा फुदुंदों आङो सायाथ' खनथाम जाबाय फुदुंनायानो जाबाय खोमा गाननो लाबाय हाबा जागोनाबो जाय मानसिया दरा बेबो गैबावासो न'आव नाय गोजानाव दंबा जोंनो दं भिडिअनि गेजेरजोंनो नायना लादो नोंनि bonSaori दिनै जगदिस हिनजाव गोदान गरसि खानो फैबाय जा नै लोगोफोर बारियाव हाग्रा नै गरसिया जाजानाय जाबाय हाबानि bonSaoriनिफ्राय फैनानै गरसि खानो होननानै फैबाय आरोना बैलाय माथो जाखो गोसोमबो दं गुफुरबो दं ना ओमफ्राय जोगोनाराबो फिथाइ थायबाय
नै गरसि लांनो फैग्राफ्रा इसा फैया मोना बिमा फिसा दा गगा मोनदोंहाय आगसि होनलायदो नै bonSaoriनिफ्राय फैनानै नै इसा बाजारावनो थांनाया जोंहानाव दिनै बारियावनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन आरोना लामानिफ्रायसो गोरा गोरा नुहरोना आसा खालामो नोंथांमोननो थाबैनो आं भिडिअ बानायनानै लाबोफिननानै दिन्थिनो हागोन होननानै आरोना मोनाबायबो भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो बारा गोलावबाथ' बरिं मोनो बेखिनियानोसै बाय बाय होनबा